Hello everyone, welcome back to Junmoni YouTube. Junmoni YouTube. Hello everyone, welcome back to my. Minna. Always win. Hello everyone, welcome back to Junmoni Brahmo YouTube channel. Ang mane Junmoni Brahmo ni YouTube channel dङ दायो. ओमफ्राय नोंथांमोनखौ बिथांनि YouTube channel बरायग्रोनाय जाबाय माने बिथाङा माने मा होनगोन अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है बेखौ मेडिसिन प्रडाक्ट मेडिसिन माने माबा खालामो आरोना अरे कहना क्या चाहते हो थ' नोंथांमोन दिनै माने आं बिथांनि चेनेलाव फैबाय आरोना बिथाङा फार्मासियाव सिस्टारबो आरो फार्मासियावबो थायो आरोना नोंथांमोनहा सोरबाफोर बडि जानायनि मुलि नांगौबा बिथांनियाव मोनगोन आरोना ओमफ्राय दा आं सोंनोसै मा मानि मुलि मोननो हायो मुलियाथ' गोबां माने लोमजानाय साजानाय बिदिनो गगा मोननाय उदै सानाय गेस्ट्रिक जानाय गोबां मोनगोन आरोना ओमफ्राय आंथ' बडि जानाय ओमफ्राय एसे हेन्डसाम सिख्लाफोर नायबाय थादोंसो नांगौ दे खोन्थादो इसिंजाय मा मुलि मोननो हायो थ' जुनमनि ब्रह्म बेयाव बडि जानायनि मुलि दंना गैया बडि जानायनि सेंग्राफ्रा माने सोरबा स्ट्रं नङाना फिटनेस नांगौ जायो आरोना ओंखायनो फिटनेसनि बागै एसे आंनोबो बडि जानायनि मुलि नांगौमोन दंना गैया एसे बुंना हरदो इस सज्जन को क्या तकलीफ है भाई बडि जानायनि मुलिथ' मोनगोन मानो मोना जानो माखासे बहाय थ' नोंथांमोन बेयाव माने बडि जानायनि मुलि मोनदों आं माने बडि जानायनि आगोलनिफ्राय मालाबा मुलि लांगोन आरोना बडि जानायनि ओमफ्राय मा मुलि मोनो एसे खिन्थाना हरदो आं दायो मुलियाथ' अनेक दङ नालाय दा मोनसे प्रडाक्टनि सोमोन्दैल' आं एसे बुंना होनोसै स' दायो जा फंबाय दैमु फंबाया माने मा होनो एसे बडि बानायनो थाखाय बा बडि नांगौनो जादों माने सिख्लाफोरनि सिगाङाव एसे दुगा देखायनो बिनि थाखाय आं दायो मोनसेल' प्रडाक्ट बुंनो नागिरदों ओमफ्राय नैबेनो जाहैबाय नै गासिबो नोंथांमोना जुदि खाथियाव लानानै देखाय नैबे पारफेक्ट बियो माने आयुर्वेदिक मेडिसिन आरोना बेनि सोमोन्दै आं जा एसे मिथियो बेखौनो आं माने फंबाय दैमुनो आं शेयार खालामनानै होनोसै आरोना बिथांनो बडिनि एसे गोनां जादोंना ओमफ्राय नैबेनो जाहैबाय पारफेक्ट केपसुल आयुर्वेदिक मेडिसिन आरो नैबेयो ओमफ्राय बेखौ जायोब्ला जोङो माने दा वेट बारायगोन आरो जिखिनि मोखाङाबो एसे माने दा एसे स्लिम जागोन आरोना स्किनाबो स्लिम जागोन ओमफ्राय आरो खावलायाव एसे मोदोम फैगोन ओमफ्राय नों जुदि सोरबा जुदि जिम टिम बानायदोंब्ला बे जिम बानायनायाव जेनेबा वेटआ एसे खम जालाङो माने दुरबल जायोना बेयाव माने एनार्जिबो मोननो हायो आरोना एनार्जि माने बारायलांगोन आरो बियो ओमफ्राय बेखौ मानसिफोरा सोरबा साननो हागौ माने बेखौ जायो जाबानोखि बडि जागोन बिदिबो नंजोबा आरोना बिदि नंजोबा आरो माखासे गावनि जानायनि सायाव आरो प्रेक्टिसबो खालामनांगोन माने जिमावबो थांनांगोन आरो जिमावबो थांनांगोन जिमाव थांनानै बेखौ जानो हागोन बेखौ जायोब्ला जोङो 2 टाइम जानांगोन आरो मोनायाव खनसे आरो मा होनो फुङाव खनसे ओंखाम जाखांनायनि उनाव आरो बेखौ जायोब्ला नोङो रेगुलार माने मास मोनथाम पुरा कमप्लिट खालामनांगोन आरो नोङो नैबे पारफेक्ट आयुर्वेदिक मेडिसिन माने केपसुलखौ जायोब्ला आरो ओमफ्राय आरो मा होनगोन आरो मोनसे खोथा आब' सोरबा माने सिख्लाफोराबो बिराद माने बिउटि जानो लुगैयो इनिफ्राय सेंग्राफोराबो गोसोम थायो नालाय एसे सोमद्रो बिसोरबो माने बिराद हेन्डसाम जानो लुगैयो आरोना खायसेया गुफुर जानो लुगैयो बिदिनि माबा मोनसे मेडिसिन दं नामा खावलायफ्राव फुननानै एसे एकदम माने माबा देखायनाय एसे दङ बहुत माने किसिम दङ नों मोखाङाव जुदि गोजा खालामनो आरो मोखाङाव सोरनाबा जेने गोसोम दागो जायो बे गोसोमखौ माने रिमुभ खालामनो थाखायबो माने क्रिम दङ क्रिम आरोना क्रिम लानांगोन आरो बेखौहाय आरो नों जुदि मा होनो माखासे जों लिभारनि प्रब्लेमनि थाखायबो माखासे जोंनि मोखांनि स्किनाव माने सिथर जायो दाग जायो बेखौ माने नोङो आरो कन्टिनिउ माने लिभारनि उखुद माने सिराप माने माजे जाबाय थानांगौ जोङो लिभारनि गेजेर मानो होनब्ला जोङो माखासे ना जायो बेदर जायो बेफोर माने लिभारनि थाखाय बहुत माने गोरा बुस्थु आरो प्रब्लेम आरो बेनिखायनो माजे माने लिभारनि दावाइफोरखौबो जानांगौ ओमफ्राय एड्रेसखौ खिन्थाना हरदो जायगाया अबेखिनियाव नैबे दायो जोंहा आं जाबाय लकेलनि नङा आरो आं आउटसाइडनि ओमफ्राय जोंहा दैमु फंबाया नैबे जितु मासबाद एरियानि बियो लकेल आरो ओमफ्राय आं बेखौ ओरैबायदि कन्टेक्ट खालामबाय थादों मैयानिफ्रायनो कन्टेक्ट खालामबाय थादों आरो मैयानिफ्रायनो कन्टेक्ट खालामबाय थादों आं माने मोनाखै इगनर खालामनानै दोनबाय थादों ओमफ्राय आं दहाय माने आं एसे बेस्थ दंमोन आरो आमफ्राय आंथ' मिथियाखैना बेस्थ ना मा ओमफ्राय आं सानबाय आंनि
फनखौ माने इगनर खालामबाय थादों ओमफ्राय आं खनसेखौ दहाय फुङाव ट्राइ खालामबावबाय ओमफ्राय माने इउटुबनि फारसे सोंनो नागिरदोंमोन आरो आब' आंनियाव एसे नलेज लानो थाखाय Knowledge लानो आं थाखाय। दिनै खिथाबाय एसे आइडियाफोरखौ खोन्थाबाय आरो मा खालामनांगौ थेंक इउ स' माच फंबाय गोजोननाय आंखौ थाबाय। सापर्ट खालामनायनि थाखाय आरो आंखौ माखासे आं जाखिनि मिथियि बेखौ आं बिथांनिफ्राय माने फंबाय दैमुनिफ्राय ओरैबायदि सोंबायना दायो दाखालि खनसे लोगो मोनदों लोगो मोननायावहाय बेयावबो माने खिन्थालांखादों इयो माने आंहा बेबायदि इउटुबार माने- लोगो रावबो गैया औ। नालाय दा जा फंबाय दैमुखौ आं फार्स्ट टाइम लोगो मोनदों थेंक इउ लोगो मोननायनि थाखाय आगै वेलकाम खालामनाय थाबाय अलवेज वेलकामखा नोंथांमोनखौबोथ' आं सापर्ट खालामखायो जायफोर माने रोङै बेखौ माने फोरोंनाया मोजां आरो ना जों सोरखौबा माने गावनि रोंनायखौ खिथाबानोखि नोंनि आइकिउ लेभेला माने नोंनि एटिटिउडा डाउन जागोन बिदि नङा नोंथांमोन माने नोंहा मोजांसो माने एक्सपिरियेन्ससो मोनो आरो ना खोन्थायोब्ला ओमफ्राय माबाफोर बुंबावगोन नामा आरो माने दायो मेडिसिननि माने बागै आं माने जेबो मेडिसिननि बुंथ'ला बागै लाबोबाय थागोन आरो बेफोरबायदिनो मेडिसिनल' नङा बहाबा ब्लगिंबो लाबोगोन मालाबा समाव जानाय लोंनायबो देखायनो हागौ ओमफ्राय दायोथ' फुजा सिजोन माने फुजा फैगासिनो दङ गाबोननिफ्राय जोंहा दुर्गा फुजा जागोन गाबोन माने माजबाद एरियाव जों एसे बेरायगोन बेखौ माने एक्सप्लर खालामनानै नोंथांमोना देखायनो नाजागोन माजबादाव माबायदि जायो फुजाया मेलाबो जागोन होनना बुंदों गाबोननिफ्राय नायनोसै स्टार्ट जागोन ना जाया गाबोन चालु जागोन ना जाया ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबदों दोनथ'नोसै नामा ओमफ्राय आरो ओरैबायदि वेलकाम आगै मा होनो थेंक इउ स' माच थ' नोंथांमोना जेसेबां हायो सापर्ट खालामबानो जाबाय बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम आरो सोरबाफोर माने मेडिसिननि बागै एबा फिटनेसनि बागै मिथिनो लुगैयोबा कमेन्ट खालामबानो जाबाय थ' एसेनोसै Bye bye. बाय लाभ इउ अल बेखौथ' बे दङलै